दायो बार'था जाबायना 12ता जाबाय जोङो दा रुमनिफ्राय ओंखारबोबाय दस्रायाव शिफ्ट जाजेनसै बेगानो आंना जा फुल बेयाव मा दं मिथिबाय गासैबो नै ओंखारलाय लांबाय अबाव मा एसेबां गरम दिनै राइटजों फैबायानो नै दनबस माबा दं बै फानि हा टेंकि क'क्राझारनिफ्रायथ' फैनो गोसो गैयामोन इसेबां दिन थाबाय माखासे मोजां लोगो मोनबाय माखासे मोजां खोथाबो सोलोंनो मोनबाय माने बे आंनि लाइफनि मोनसे गुड मेम'रि दे आं इसेबांथ' बेराया खिन्थु फार्स्ट टाइमाव आङो जोबोर मोजां मोनदों खिन्थु आं गारना फैनो गोसो जायामोन माखासे मेम'रि थासिगोन आंनि स' दायो जोङो बेयो दै नोंथांमोना बेखौ नुदोंना बेयो गौरां पार्कनि सेराव थानाय बैयो गौरां पार्क ओमफ्राय नैबे दैमाया नोंथांमोनाथ' मिथिखायो जायफ्रा बे जायगायाव फैयो ओमफ्राय जोङो साथाम दङ बेरायनो फैदों बे लास्ट नाइट दे जोंनि क'क्राझाराव आरोना ओमफ्राय बेनिफ्राय जोङो बिदाय लादिनोसै बेजाय मेरदा ओमफ्राय बेजाय प्रितम दैमारि होननानै बुङो बे आदानिखौ आरोना ओमफ्राय मिस्टार दैमारि ना स' आं डिसक्रिपसन नेम अरिजिनेला आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनगोन जोंखौ फैजेननायनिफ्रायनो बिराद हेल्प खालामबाय बेरायनाय बायदिसिना आरो फैनायावबो लाना फैबाय अबेनिफ्रायमोन बरपेटानिफ्राय बरपेटा रडनिफ्राय लानानै फैदों जायगासिम आरो नै दाबो स' दिनै बे लास्ट नाइट क'क्राझाराव दा जोङो माने आगोलाव जा फैनानै जोङो रुम चेन्ज खालामफैबाय दिनै फुङावनो बेनिफ्राय दा बे गौरां खाथियावनो दं जोङो बारा गोजान नङा जों थानाय रुमा बेनिफ्राय दिनैथ' लास्ट नाइट नालाय बे जायगायाव स' थानाय रुम नङा प्रितममोननि न'आव बेनिखायनोथ' रुम नङा बे प्रितम दादामोननि न'आ माबा गौरां खाथियावनो दा बेनिखायनो जों बेरायनोसो फैदों बे जायगायाव ओमफ्राय दाखालि थानायाथ' एसे गोजान जायोमोन बे जायगानिफ्राय स' क'क्राझार बेरायनानै जोबोर मोजां नांबाय आरो बेयाव फैनायनि एक्सपिरियेन्सआबो माने जोबोर मोजां आरोना गोबां जायगा बेरायबाय जाखिनि बेरायनांगौमोन जोङो बेयाव फैनानै बेरायजोब्बायानो सानना ला आरो मोनसे मोननै जायगा थानो हागौ खिन्थु बांसिनखौनो जोङो बेरायबाय आरो लोगोसे थेंक इउ स' माच दायो आङो न'आव सफैबाय आङो 15आव ओंखारबोदोंमोन सेप्तेम्बरनि दिनै 16 जाना दं सेप्तेम्बर 16 स' आं कार्बि आंलंआव सफैबाय दिनै आं न'आव दंफैयो दा